चिरां रुनिखाता रेन्जनि सिङाव फिन आयेन बेरेखा दंफां जोबदो। गुबुन गुबुन समाव हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा आयेन बेरेखा दंफां दाननाय 2 नं दंफां मावनायखौ नारा नाथा होबथानो नाजाबाय थानायनि गेजेरावबो दंफां सिखावफोरा सिखावै दंफां दाननायखौ नागारनाय एबा दंफां खावनायखौ नागारनायखौ नुनो मोनाखै। दासिमबो दंफां सिखावफोरखौ हर सान सिखावै आयेन बेरेखा दंफां फालांगि खालामनायखौ नुनो मोननाय जायो। अदेबानि दिनैबो रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय थाइखाजुरा सालगुनाय गामियाव एसएसबि आरो रुनिखाता रेन्ज बेंटल बिट देवस्रि बिट आरो सान्तिपुर बिट मावख'नि हाग्रा रैखाथि बिफाननि सरखारि मावसुमाफोरा जथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि बेसेन गोसा काट दंफां हमनो हायो। मख'नो गोनांदि रुनिखाता रेन्ज फरेस्ट गार्ड प्रदीप गयारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे आयेन बेरेखा दंफांफोरखौ चिरां रिफु रिजार्भनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो बे दंफांफोरा खमैबो 4 लाखसो बेसेननि जागोन होनना फोरमायो। लोगोसे बेंटल बिट मावख'नि बिट अफिसार प्रमद नार्जारिया सिखावै आयेन बेरेखा दंफां दाननायखौ होबथानो थाखाय रायजोफोरा सांग्रां जानांगौ आरो सोरबा सिखावै दंफां दाननायखौ नुयोब्ला हाग्रा बिफाननो खिन्थाहरनांगौ होनना बुंथियो। बेनो नोंथांमोना दिनै दा जोंनि नैबे दंफां सिस खालामनायाव सफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौबो हामबाय होनदों। जिहेथु नोंसोर सफैनाय लोगो लोगो जोंहाबो मोनसे मदद मोननायखौ नुदां। मानो होनना बुङोबा दा जोङो टटेलि जइन्ट डिउटियाव दं। मथा मथि जों काजलगाव डिभिजननिफ्राय मथा मथि रुनिखाता रेन्ज आरो बेंटल बिट बिदिनो जोंनि देवस्रि दं। ओमफ्राय जों एसएसपिबो दङ। दा जइन्ट डिउटि खालामदों जों। मथा मथि मैया जोङो मोनायावहाय एसे इनफर्म मोननाय बायदि जादों। एसे माने दंफां फैगासिनो दं ट्रेक्टरजों होननाय मोनसे खोनादोंमोन जों। बेयाव होसोबोनायाव जोङो ट्रेक्टर खर'खौ मोनसे मोनलांबाय। मथा मथि गारना खारबायमोन। ओमफ्राय दा बडिखौ मोनाखिसै आरो। ओमफ्राय दिनै दा जों बेखौनो मैयानि माबाखौ नायनानै संदानै फैबाय। फैनानै दा नैबे जायगायाव दा गारनायखौ मोनफैदों आरो थिगनो। बेयाव 4सोआ 4 लाखसोआ जानांगौ बायदिखौ नुदों। बेयाव लालि दं आरो बान्दरखान्दा होननाय दं। औ सिलभार बेखौनो जोंनि दा स्टाफफोरनिबो एसे माखासे प्रब्लेम लामा सामा प्रब्लेम आरो जोंहा गारि घरानिबो मोनसे खोथा थाबाय डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो हागौमानि जों जेसेबां हागौ सेस्था खालामगासिनो दं। बुंनो थाङोबा जोंनो पाब्लिकफोरनिबो सापर्ट नांगौ। जों गोजा गासिबो हाद्रायजोबा। बेखौ पाब्लिकफ्रा सापर्ट होयोबा जथेस्थ' जों हागोन। जा हायो जों बेखौ मावगासिनो दं। मथा मथि आगयनिफ्राय दा नोंथांमोनाबो एसे मिथियो आगयनिफ्राय अनेक खमायबाय इलिगेला। फ्राय जोङो बुंनो हायो 70%आ इलिगेला खम होननानै दा जों हायो आरो दुगादुनो हायो आरो जों डिपार्टमेन्टनिफ्राय। दा आं नैबेखौनो बुंनो नागिरदों इलिगेलनि बिथिङाव। थारमाने जोङो बुजिनांसिगौ। बुजिनाया जोंनि दरखार। माने ओरैबायदि जोंनियाव माबानि थाखाय बिफां लाइफां जोबस्रांनायनि थाखाय माखासे जेंना सोमजिनो हमदों। जेनेबा माइफोरानो जाला जोंनियाव आबादा। दा बिफां लाइफां गैयाबाथ' माइ जाया। दा बिफां थानायनि उनावसो आबादा जायो। आरो बारहावा ओरैबायदि गुबुंले जाबोगासिनो दङ। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुजिनाया मोजां। जोंखौ हेल्प खालामनाया मोजां। थारमाने दंफां होबथानायाव आं बेखौनो खावलायो आरो रायजो राजानिसिम। जेनेब्ला खोनायोब्ला जोंनो इनफर्म जों हमफैगोन आरो आयेननि साजा होनाय जागोन आरो। दा बिदि दा इलिगेल जायफोरा इलिगेल खालामो बिसोरथ' साब्रैसोल'सो। दा साब्रैसोनि थाखायनो जों गासिबो माबाखौ भुगिनांसै नामा? दा बिदि ओंखायनो रायजोफोरा बुजिनांगौ। बे इलिगेलाव सापर्ट होनो नाङा। जोंखौ मदद होनांगौ। नुबानो जोंनो खिथाहरनांगौ आरो जोङो प्रटेकसन लानानै बेखौ जोङो हमफैगोन आरो।
आरो हमनानै जोङो मोनोब्लाथाय डाइरेक्ट जेलाव हरखागोन दा बेनो आरो आंनि बुंनाया। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।